हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै जोबजासिम मा जायो मा जाया होमबासो मिन्थिगोन नङा होनबा लोगोफोर स' ओमफ्राय नै मिटिंनि थाखाय रेडिबो खालामजोब्बाय आरोना A few moments later नै फुरा मेथाइ जागासिनो मा जाखोलाय बेहाय बेरेफुंजानि 1 hour later गोजांदों जोंना एक्सट्रा दुगैखांबाय ना गोजांदों दुगैनोसै आंबो दुगैयाखै दाबो आङो ओमफ्राय दुगैनानैसो माबानोसै र' 2000 years later आं दिनै जेबो ब्लग बानायाखै आरोना ओमफ्राय माने बिदिनो फिसा फिसा ओरैनो ससे क्लिप्स दङ बेखौबो होगोन आङो ओमफ्रायो थारमाने आंहा मैया मोनसे प्रब्लेम जादों आरोना लोगोफोर बेनो जादों आंनि सासे लोगो दंमोन आरोना जोंनि चिरांनिनो स' बिथांनि फेसबुक आंजों गोबावसै आरोना बे फ्रेन्डआवनो दंखायो आंनि फेसबुकआवहाय फ्रेन्ड लिस्टआवनो दंखायो बाट आंनि लोगोनिनो प्रफाइल ओमफ्राय गासिबो आरोना कभार फट' प्रफाइल बेफोर गासिबो आंनि लोगोनि गोजाजोब आरोना स' ओमफ्रायो मा जादों होनबा मेसेज खालामबाय आंनावहाय बियो ओमफ्राय आंबो मेसेज खालामबाय आरोना बे मेसेज खालामबाय नालाय ओमफ्राय बिदिनो माबोरै दं माबोरै गैया बिदि सोंलायलायबाय आरोना स' ओमफ्राय होनबायखि बियो आंखौ सिनाया होनबाय आरोना डाइरेक्टलि ओमफ्राय आं सानबायखि आरो इसिबां लोगोबो जानाय माने आगोलो स्कुलाव फरायबाबो जे जों फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायदों बेयावसो लोगो मोन्दों नालाय स' ओमफ्राय एसेबां माने फरायबाबो एसेबां लोगो नङामोन आरोना जों ज' थालायामोन बाट बिदिनो रायलायोमोन आरो सिनायलायोमोन ओमफ्राय सानबायखि आं बावबायबो खोमा जों इसिबां ज' थालायामोन आं थायोमोन आलदा लोगोजों बे थायोमोन आलदा लोगोजों बिदि साननाय फैबाय आरोना आंनावहाय ओमफ्रायो बिदिनो जाबाय ओमफ्राय दानाबा रायलाय होनलाय बिदिनो कन्टेक्ट नाम्बार बिबाय आरोना बे आंनि ओमफ्राय स' लोगो नालाय लोगोनि प्रफाइल आरिबो दं ओमफ्राय एसे आं डाउटबो जादोंमोन आरोना मानो होनबा किजान बयफ्रेन्डफ्राबो नायोना जेरखम आंनिखौ आगोल आंनि हासबेन्डआ नायोमोन दाथ' हाबा जाबाय स' नायखायो अबभियासलि ओमफ्राय मा होनो आगोलबो नायखायोमोन आरोना स' आंबो नायोमोन बिनिखौ ओमफ्राय सानबायबो आं बयफ्रेन्डबो नायो खोमा ओमफ्रायो आंबो आगोल बिदिनोमोन जायो बयफ्रेन्डआ सोरजोंबा मेसेज गेलेबा आंबो मेसेज हरदेरोमोन ओमफ्राय बयफ्रेन्डआ बिदिनो हरदेरोमोन आरोना स' ओमफ्राय आं बिदिबो सानबाय आरोना स' आं हाबा जादों होननानै मिथियाखै आरोना बाट बे लोगोआ हाबा जाबायनो गसाइगावआवनो जोंनि ओरैजायनो ओमफ्राय बिदिनो जानानै नाम्बार हरबाय आरोना एसे बोरैबा एसे आलदाबो सानखादोंमोन आं ओमफ्राय होनबाबो जाखायो जेनेबा बयफ्रेन्डफोरबो लादोंबा बेबो किजान आलदा साननानै बिदि हरदेरदों जानोबो हानाय बिदि सानबाय आरोना आङो ओमफ्राय नाम्बार हरबाय ओमफ्रायो फन खालामनायबाय आरोना आङो माने बे वाट्सएपआव मेसेज हरबाय नालाय फन खालामबाय ओमफ्राय फना इनकामिं गैया आरोना बै नाम्बारा ओमफ्राय होनबायखि आं माथो इनकामिं गैया नों जेनेबा बे आंनि लोगोनि नामखौ होनबाय आरोना आङो स' बे नों उमुक नंगौना नङा नों होननानैहाय स' ओमफ्राय होनबायखि बियो नंगौ आंनो बिदि होननानैहाय ओमफ्राय होमबालाय माथो फन खालामलाय आंनावहाय होननानै ओमफ्राय फन खालामाखै आरोना बियो ओमफ्रायो एसे बोरैबा डाउट जाबाय आरोना आङो ओमफ्राय भिडिअ कल हरबाय आरोना आङो सनालि सिथाथ'लाय सना ओमफ्राय भिडिअ कल हरबाय आरोना आङो बेनावहाय वाट्सएपआव ओमफ्राय भिडिअ कल हरबा हमा मानसिया फनखौ ओमफ्राय हमा आं खेनब्रै खेनबासो हरदों आरोना भिडिअ कल ओमफ्राय बाट हमाखै आरोना बियो आंनि फनखौ ओमफ्राय आंनि सासे लोगो दं आरोना जोंनि चिरांनिनो बेबो नामखौ होनथ'ला आरोना आङो बे लोगोनावहाय फन बुबाय आं डाइरेक्टनो ओमफ्राय फन बुनायाव सोंबाय आरोना नोंनाव उमुकनि नाम्बार दं नामा ओमफ्राय नों सिनायो नामा होननानै ओमफ्राय हाबा जाबाय बियो नोंसिनि गसाइगावथिंजायनो ओमफ्राय जोंबो आतमंगलाव थांदोंमोन होननानै बुंबायना ओमफ्राय नाम्बार बिहरबाय आङो रायलायबाय ओमफ्राय आं बे मानसिखौ अलरेडि होनहरखादोंमोन आरोना नों जुदि आंनि लोगो नङाबा आं नोंखौ ब्लक खालामसै खोन्थादोल' मोजाङैहाय होननानैहाय ओमफ्राय खोन्थाया आरोना बियो मोजाङै खोन्थाया ओमफ्राय आंबो ब्लक खालामथ'वासै ओमफ्राय लोगोजों रायलायग्रोबाय माबाय रायलायगोराखै ओमफ्राय बिदिनो मोनानि 9थासो जाबायमोन खोमा आरोना बिदिनो 8ता 8:30फोरनिफ्रायनो मेसेज गेलेनानैहाय ओमफ्राय बे मानसियाहाय दस्रा नाम्बारजोंसो फन खालामबाय आरोना आंनाव होनखादोंमोन आरोना बे 9थायाव फन खालामगोन होननानैहाय ओमफ्राय फन खालामनानै हमबाय आङो जखन हमो होनबा हिन्जावसो रायलायबायब्रा मानसिया सोरबा इसामिस नामा ट्रुकलारावहाय डलिदा सिखांदोंमोन आरोना
ओमफ्राय सोंबायनो आंखौ फेसबुकाव नाम्बार हरदोंमोन ना होननानै ओमफ्राय आं गिनानै रायलायाखै दे लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआबो बिराद रायदों आरो ना आंखौ बहुद रायदों मोनायावहाय मानो जाला माला नों जुदि डाउट जाखादोंबा मानो नाम्बारखौ हरनांगौ नोङो होननानैहाय ओमफ्राय आं डाउट जाबाबो ना ओरैबायदि साननाय फैदों मानो होनबा बयफ्रेन्ड जुदि बयफ्रेन्डआबो नायोबाथ' बेबो मेसेज गेलेदों खोमा बिदि सानबाय आरो ना आङो ओमफ्राय सानैबो नायदों खोमा फेसबुकखौ जेरखम मोनसे फेसबुकखौ नों सानै नायजायोना जेनेबा नोंबो नायनो हायो बा बै गुबुनाबो नायनो हायो बेबायदि नायजायो नालाय आं सानदोंखि बिदिनो लिरदेरदों खोमा बयफ्रेन्डआ इदि सानदोंमोन आरो ना आङो ओमफ्राय उनाव बे आंनो होननानै बुंनानै लाबायना बे माने गावखौनो होननानै बुंनानै लाबायना स' ओमफ्राय आं नंगौबो खोमा आंनि लोगो बिदि सानबाय आरो ना आङो ओमफ्राय बहुद रायजादों आरो ना लोगोफोरा आं मैया मोनायावहाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो ना नोंथांमोना स' गाज्रि मोननो नाङा माने स्केमार्स आरो ना बेफोरो नायलाय नों दा आंनि लोगोनि फेस लानानै बिदि बयजोंबो मेसेज गेलेयो बियो ओमफ्राय जेनेबा नाम्बार बिहरो आरो बेनि उनावबा मा खालामो आंथ' मिन्थिया आरो ना लोगोफोर आं रायलायाखै आरो ना फनखौहाय बियो नों मनिसा ना होननानै सोंबाय आरो ना औ आं मनिसा होननानै बुंबाय आरो ना ओमफ्राय नों फेसबुकाव नाम्बार हरदोंमोन ना होननानैहाय ओमफ्राय आं बेखिनिखौथ' खोनासंनानै दानदों जे फनखौ ओमफ्राय दाननानै डाइरेक्टलि आं ब्लगाव सोनानै दोनखादों आरो ना ओमफ्राय बेयावनो हासबेन्डआ होनबायना स्केमारफोरसो खोमा बिसोरो मानो बिदि नाम्बार हरलाबायनांगौ होननानै बहुद रायदों आरो ना आंखौहाय ओमफ्राय बेजों बेखौ ब्लक सक खालामजोबखांबाय आं गासिबो वाट्सएपखौबो जाथ' मेसेज गेलेदों आं सब स्क्रिनशट मारिजोबनानै लादों आरो ना स' आंनाव प्रुफ थानायनि थाखाय मेसेजखौ बेसो आंनो हरग्रोखादोंमोन ओमफ्राय बेखायनो आंबो रिप्लाय खालामदोंमोन स' आंनि लोगोनिनो प्रफाइलथार आं बोरै रिप्लाय खालामा जानो दे लोगोफोर बुंलाय ओमफ्राय गैया आरो ना बेखौ आङो माबाबाय गासैखौ सबखौनो ब्लक खालामजोबनानै दोनबाय आं ओमफ्राय लोगोजोंहाय फन हरबाय आङो ओमफ्राय फन हरनानै रायलायबाय बिदि होननानै खोन्थाबाय आं ओमफ्राय बेबो आसरित मोनबाय आरो ना माने बेनाहाय एसे गोबाव जाबायनो आरो ना गावनि खुदनि मबाइलानो गोमादोंमोननो आरो ना बे मबाइलाव फेसबुक खुलिनाय दंमोन खोमा बे फुरानानो आरो फेसबुकाहाय 2018 ना बेसेबांबा ना 15 ना 18 नुदों आरो ना आं बेवहाय खुलिनाया 18 मोनदां 2018 मोन खोमा ओमफ्राय लोगो होनबायना बिदि नङा होननानैहाय ओमफ्राय जेनेबा दाथ' बिनि नाम बिनि माबा गासिबो मोखां फेस गासिबो बिनिनो गोजाजोब आरो ना लोगोनि गोजाजोब ओमफ्राय दा लोगोआबो गिबाय आरो ना ओमफ्राय आं हासबेन्डनो खोन्थाहरसै होननानै हासबेन्डआ बेनाबो आलदायाव थायो नालाय स' नङाबा जेनेबा हासबेन्डआ साननो हानाय ना बिनि एक्सफोर बिदि जेनेबा गाज्रि सन्देह साननो हानाय ना ओमफ्राय बेबो होनबाय आरो ना नों खोन्थाहरदों मोजां जाबाय लोगो होननानैहाय ओमफ्राय आंबो मा गोसो जानानै बिदि ओमफ्राय जेनेबा लोगो नालाय ओमफ्राय बयबाबो लोगोफोरजों दाथ' हाबा जानानै आंना आगोलनि लोगोफ्रानो बहुदानो गैला आरो ना ओमफ्राय नाम्बार गैलायलायला बिदि फेसबुकावबो जेनेबा सोरबा बयबोथ' गावनि रियेल नामखौ होनानै लायाना जेरखम दा आं आंनि रियेल नाम मनिसाखौ होना लायो सबानोथ' बे गावनि रियेल नामखौ होनानै लायाना लोगोफोर बेयावनो जेनेबा गोमालायनाय जायो मबाइलफोर चेन्ज खालामो नाम्बारफ्रा कन्टेक्टफोर गैलायलाया आरो ना लोगोफोर बेनि थाखायनो रायलायनो लुगैयोना गावनि फुराना लोगोफोरजों बेनि थाखायनो आङो नाम्बारखौ हरनाय जादोंमोन आरो ना ओमफ्राय ओरैबायदि मारै बिदि खालामनो हायो आरो ना जेनेबा ओमफ्राय बे हौवाया ना प्रफाइलावहाय बोरैबा हारसा बायदिसो नुदों आरो ना आङो ओमफ्राय जाय मानसिया फन खालामदों बेथ' डलि दास आरो ना इसामिस मानसियाहाय ट्रुकलारावसो सिखांदों आरो ना रियेल नामखौथ' आं मिथिला जिखुनु जाया ट्रुकलाराव डलि दास सिखांदोंमोन बिदिनो आरो ना लोगोफोर मालाबा जुदि नोंसिनि लोगोफोरबो जुदि फेक एकाउन्ट खुलिनानै बिदि मेसेज हरो नाम्बार बिहरो मालाबाबो भुलाव दारगोन आंथ' आरो लाइफआव आं बिदि भुल मावला आरो ना लोगोफोर आं बहुद आं मा साननानै हरफ्लाङाथाय स' आं लोगोखौनो साननानै हरखादोंमोन ओमफ्राय एसे डाउट जादोंमोन आरो एसेनो ओमफ्राय होनबाबो सानफिनदों भाई बयफ्रेन्डफोरबो नायलाबायोना ओमफ्राय बेबो खोमा सानबाय आङो जेनेबा मोनसे फेसबुकखौथ' सानै नायनो हायो ना लोगोफोर सानैबा साबेसे नायनो हायो आं मिन्थिया जिखुनु जाया बाट सानै नायजायो होननानै आं मिन्थियो आरो ना आंनिखौबो आगोल आंनि हासबेन्डआबो नायोमोन आंबो नायोमोन ओमफ्राय आरो आंनि हासबेन्डनिखौबो आंबो नायोमोन जखन गोसोलायो आरो ना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डमोन बे समाव दाथ' हाबा जाबाय अभियासलि दाथ' नायनायानो जाबावला आरो ना आंबो बिनिखौ नाया बेबो आंनिखौ नाया बिदिसो जाबाय आरो ना दा हाबा जाबाय नालाय ट्रास्ट दंलायसै हाबा जाखाबाय आरो माथो ना खिन्थु गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड समावथ' नायलायोना बिदिनो जेनेबा बयबाबो एसेखौ सन्देह थाखायो नङा होमबा लोगोफोर नोंबा सोरजों गेलेगोन सोरजों गेलेया स' बिदिमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय मैयानि दिना ओरैबायदि गाज्रि आरो ना लोगोफोर आं बहुद गावखौनो गाव रागाबो जोंनो ओंखारदों आरो ना आङो ओमफ्राय आं मानो हरफ्लांनाय बिदि होननानैहाय माथो खालामनो लोगोफोर भुल जाबाय आंजोंबो ओमफ्राय बिदिनो आंनि लोगोफोरखौ आरो ना नोंथांमोनखौ नायगिरिफोरखौ आं साजेस्ट होनो सानो आरो ना स' नोंनि लोगोफोर माब्लाबा जुदि जेनेबा मोजाङै जुदि रायलायखायाबा मेसेजाव मालाबाबो नाम्बार दाहर आरो ना बिबा
नांगौबा नों बिनिखौ बिनानै ला आरोना ओमफ्राय आंना भुल जाबाय आं मिस्टेक जाफ्लांबाय आरोना स' ओमफ्राय आं बहुद गिदोंबो आरोना जेनेबा माबाफोर जागोन नामा आंनाव फन हरबायना बियो ओमफ्राय नाम्बाराथ' फार्स्टआव दस्रा नाम्बारमोन वाट्सएप नाम्बारा ओमफ्राय आंनावहाय दस्रा नाम्बारजों फन हरबाय आरोना बै नाम्बाराथ' इनकामिं गैखायामोन बेलेन्स गैयामोन खोमा ओरैनो वाट्सएपल' इउज खालामो खोमा बिदिनो मैयानि दिना बहुत गाज्रि थांबाय आरोना लोगोफोर मोनायावहाय ओमफ्राय लोगोआबो बुंबाय गावबो हासबेन्डनो खोन्थादों माबा मोनसे एक्सन लागोन खोमा नङाबाथ' जेनेबा दाथ' जेनेबा बिनि नामै खुलिनानै दोनबाय थादों माबा मोनसे गाज्रि मावोबा दाथ' बे लोगोनावसो केस थांगोन नङा होमबा मानोना फेसबाबो बिनिनो ओमफ्राय फुराना नाम्बार आगोल जे गोमादों बे नाम्बारखौ बे बानायफिननानै लायाखैमोननो हो बे नाम्बाराबो रिङोनो बेनिया गावनो खोन्थादोंमोन आरोना मैयाहाय औ आंनि बे मबाइल गोमानायाव जे सिमखौ सोदोंमोन बे फुराना नाम्बारखौ आं फन खालामदोंमोन स' नांदों फना ओमफ्राय रिसिभ खालामाखै बिदि होनदों आरोना बियो दा ओमफ्राय माब्रै आं मिन्थिया आरोना आं फन खालामफिननाय जायाखै दाहायफोर जुदि टाइम जुदि मिलायोबा आं सोंहरफिनगोन आरोना जुदि माबाफोर एक्सन लादों ना लायाखै स' नङाबाथ' लोगोफोर देख मानसिफोरनि बिदिनो फेक एकाउन्ट गोबां दं आं फेसबुकफ्राव नुयोमोन ओमफ्राय इउटुबफ्रावसो नुयोमोन आरोना आङो मानसिफोरखौ बिदि होननाय बिदि जादों आंहा बिदि जादों होननाय बाट ओमफ्राय मैया आं जेनेबा खुद आंनि लोगोजोंनो नै बिदि जाबाय आरोना स' ओमफ्राय आंहाबो बेयावनो मिस्टेक जाफ्लांबाय नाम्बार हरफ्लांबाय आं जेबो बिदि गाज्रि टेनसन लानानै हराखैमोन दे लोगोफोर आं आंनि लोगोखौनो साननानै हरखादोंमोन आरोना एसेल' डाउट जादोंमोन खिन्थु बेबो उनावहाय माने गावनो आंनो होननानै बुंनानै लाफिननायखाय आं नंगौबो खोमा दे बिदि साननाय फैदों आरोना स' ओमफ्राय आं सोंदोंबो आरोना आंनि हासबेन्डनि लोगोनावहाय जेनेबा बेबो बायहेरायाव थायो ओमफ्राय बेफोरनि बादै एसे एनै मिन्थियो नालाय बेयाव सोंनाय जादों आं जेनेबा आंनाव माबाफोर प्रब्लेम जागोन नामा बिदि होननानै ओमफ्राय होनदोंखि जेबो प्रब्लेम जाया स' नाम्बारफोरखौ ब्लक खालामनानै लादो होननानैहाय स' ओमफ्राय आं ब्लक खालामजोबनानै लाबाय आरोना नाम्बारफोरखौ ओमफ्राय स' ओमफ्राय आंजों जानाय जाथायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो जे लोगोफोर गाज्रि मोननांला जे आंबां जांबां भिडिअ होदों होननानै स' आं बहुद गिदोंबो आरोना ओमफ्राय हासबेन्डआबो बहुद रायबायना ओमफ्राय आं बहुद गिबायबो आरोना जेनेबा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा सेस आं आरो रायजाबावखागोन बिदि होननानैहाय स' दाथ' जेबो प्रब्लेम गैया जेबो जानाय नङा खोमा होनदोंखि हासबेन्ड लोगोआबो जेबो जानाय नङा ओमफ्राय नोंलायथ' जेबो माबायाखैना जिखुनु जा मेसेज गेलेनायफोरखौ स्क्रिनशट खालामनानै लाजोबदो होननानै आं लाजोबखादों आरोना वाट्सएपआवबो फेसबुकआवबो सबखौनो ओमफ्राय खिन्थु आं नाम्बारफोरखौ फेसबुकआवबो ब्लक खालामबाय वाट्सएपआवबो ओमफ्राय गासिबो कन्टेक्ट लिस्टआव ब्लक खालामनानै डिलिट खालामजोब्बाय आरोना आङो स' ओमफ्राय लोगोफोर होनबा दिनै आं जेबो ब्लग बानायासै बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' नोंथांमोनाबो जाहाथे केयारफुल थायो आरोना लोगोफोर आं बायदि जाम्बि दाजा नङा होनबा स' ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि जा आंजों जाथाय जानाय आंनि लाइफआव बेखौनो आङो शेयार खालामबाय नेरसोन हिसाबैहाय स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आङो बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार